हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों जिहेतु नोंथांमोननि सिगाङाव नैबे आथिखालाव सोलिबाय थानाय पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि सायाव दा बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे पहलगाम उदखारि गाग्लोबनाया जोंनि गेजेराव जोबोद दुखु होलांबाय बेखौ नोंथांमोनहाबो नुदों आरो बेयो जोबोद गिदिर मोनसे खैफोद लाबोगोननि इसारा खालामनानै होबाय जोंनि भारत हादरनि थाखाय दा बेखौ नोंथांमोनहा खौराङाव नुगासिनो दङ आङो बिनि सिगाङाव माब्रै जाया बिनि डिटेल्सखौ दहाय एसे सिगाङाव माने भिडिअ मोनसे हगारखांबाय नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हानाय जागोन बेवहाय डिटेल्स नुनो मोननाय जागोन आरो भारतनि मा मोनसे रिएक्शन स्टेप लाखो बेखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोननाय जागोन आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव मा हाबाफारि जालांगोन बिनि सायाव भारतनिफ्राय एबा माबा मोनसे जागोन बिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थागोनानो दा बाहाय जोङो सावरायनो नागिरनाय जादों दा बेनो गिबि खेब जाथायमोन नामा काश्मीराव जालांनाय जाथायफोरनि गेजेराव ओमफ्राय बिनि अनगायैबो मा एटाक जालांखो काश्मीराव बेसे गिथावनामोन आरो बेफोर गासैनिबो सोंथिफोरखौ नोंथाङा नैबे भिडिअआव नुनो मोननाय जासिगोन दा बे हिसाबै नोंथांमोनहा भिडिअखौ जायफ्रा मोजांमोन इन्टारेस्टेड जोबजासे नायलांबा मिथिना लानो हानाय जागोन दा जोङो पहलगाम गाग्लोबनायनि सायाव नोंथांमोना नुनो मोननाय जादोंमोन जेराव 22 सा सुबुंखौ जायगायावनो थैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो बेनि उनावहाय दा खौराङाव दासिमाव माने जायफोर जखम जाना दंमोन बिथांमोनखौबो सासे थैदेरनाय गासै 28 सासिम सौहैनायनि गोबां खौरां गोसारनायखौ नुनाय जादों जिहेतु सिगां समाव 22 सामोन बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव नैबेहाय 22 सा बेखौ खिन्थानानै होनाय जादों आरो बेनि मोनसे फारिलाइयाबो नोंथांमोननो निउसाव भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन जायखौ आङो सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो फोसावनानै होनाय जादों बेखौ नायाखैब्ला नोंथांमोना नायनो हानाय जागोन दा अब्ला फैदो बेखौ जोङो गोबाव खेब सावरायाजासे फैदो नायफिनदिनि दा जोंना देग्लाय 2025 मायथाइनि बे जोंनि एप्रिल दानावहाय बेयो जोबोद गिदिर मोनसे खोखोबगाने जाथाय जालांबाय दा बेनि सिगां 2000 मायथाइनिफ्रायनो जोंना बे जायगायाव एबा मा होनो बे उदखारिफोरा बेबायदि जोंनि भारत हादरावहाय गिथावनायै गाग्लोबबाय थादों बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे 2000 मायथाइनि मार्चनि 20 मार्च खालि मा जादों होनदों जेब्ला मा होनो US प्रेसिडेन्ट बिल क्लिन्टना भारताव फैदोंमोन अब्ला मा होनदों सासे सिलाइ गावगिरिया गासै 32 सा सुबुंफोरखौ गावथारनाय जादों होनदों जायखौ सिख कमिउनिटिनिफ्राय फैनायमोन होनदों जायखौ आरो बियो मा होनदों सिटी सिंहफरा मुंनि मोनसे जायगायाव गामियाव बे जाथाया जादों होनदों दा बे मोनसे जोबोद गिदिर जाथायमोन आरो बेनि फार्स्टमोन होनदों नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो नेक्स्ट बे 2000 मायथाइनिनो 2000निनो आगस्ट दानाव मा होनदों सासपेक्टेड रिबेल्सफोरा मा खालामदों होनदों गासै 32 सा मानसिफोरखौ मा होनो गाग्लोबनानै बुथारनाय जादों होनदों जेरावहाय बिसोरो हिन्दु सिबियारिफोरमोन होनदों आरो बेयो अमरनाथ जात्रानि फारसे थांदोंमोन दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों आरो बे जाथाय बेबायदि एखे रोखोमनि जाथाया 2001आवबो जादों होनदों 2022आवबो जादों होनदों आरो 2017आवबो जादों होनदों दा बे मोननै जोंनाव गिदिर जाथाय थांबाय आरो बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों 2001नि अक्ट'बर 1आव नुनो मोननाय जादों सासे सुइसाइड बम्बारा मा खालामदों होनदों एबा सासे मा होनो गावखौ फोजोबना लाग्रा जाय उदखारि बियो मा खालामदों होनदों मोनसे रिजनेल लेजिस्लेटिभ कमप्लेक्सआव श्रीनगराव गावथारनानै बुथारदों होनदों गावजों लोगोसे गावखौ लोगोसे बुथारफादों होनदों गासै 32 सा सुबुंफोरखौ दा बे मोनसे जोबोद गिदिर जाथाय जालायबाय आरो बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोना मे 14 2002नि मेनि 14 जेब्ला मा खालामदों होनदों इउएसनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि अफ स्टेट फर साउथ एसियान एफेयार्स क्रिस्टिना रक्का बिथाङा जेब्ला भारताव फैदोंमोननो अब्ला माखासे मा होनो उदखारिफोरा मा खालामदों होनदों 32 सा सुबुंफोरखौ बुथारदों होनदों जेरावहाय मा होनदों मोनसे बास पेसेन्जाराव बिथांमोनहा गाग्लोबनायनि गेजेरजों पेसेन्जार बासाव बिथांमोनहा गाग्लोबनायनि गेजेरजों पेसेन्जार बासाव दा बेनि उनावहाय मार्चनि 23 मार्चनि 2003नि 23 मार्च बेयावहाय मा खालामदों होनदों आरो बेयावबो सन्देह खालामजाथाव माखासे उदखारिफोरा 24 सा सुबुंफोरखौ बुथारदों होनदों जेरावहाय नादिमार्क भिलेज काश्मीरनि बेयावहाय बेनिफ्राय नुनाय जादों नोंथांमोनहा आरोबाव सेप्टेम्बर 10 2016आव बेयावबो माखासे मा होनदों बाहाय लिरदों पाकिस्तान बेस JC मोहम्मदनि हानजाया मा खालामदों होनदों भारतनि आर्मि ब्रिगेड हेडक्वार्टार्सआव जेराव उरिनि जाथाय दा बे उरियाव गासै 19 सा माने रौनिया हानजाखौ बुथारनाय जादों होनदों आरो बिनि सायावथ' जोबोद गिदिर सिनेमाबो नोंथांमोना नुदोंमोन बेयो
दा बे जों मिथिनायसिमाव बे जाफैदों बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बेनिफ्राय 2009 फेब्रुवारि 14आवहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जोबोद गिदिरसिन जाथाय बे जाहैबाय पुलवामा बे एटाकआ जेरावहाय मा होनदों गावखौ फोजोबग्रा सासे मा होनो उदखारिया मिलिटारिनि बासाव गावखौ सौग्राव होनानै गासै 40सा मा होनो रौनिया फान्जाफोरखौ बुथारनाय जादों जेराव जोंनि बर'निबो सासे आगोमा बेयाव गोमाफादों दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन 2024आव आरोबाव खनसे जुननि 9 थारिखआव मा खालामदों होनदों 9 सिभिलियानफोरखौ बुथारदों होनदों आरो माखासे गोबां माने जोखोम खालामदों होनदों जम्मुआव दा बे जायखौ हिन्दुफोरखौ टारगेट खालामनानै बे हाथायखौ मावनाय जादों होनदों दा अब्ला जों नुनो मोनबाय नोंथांमोननि बेलायावहाय गासै 2000 मायथाइनिफ्राय लानानै 2025 दासिम बेबायदि गेदेर खैफोदफोरा गोबां खेब जालांबाय आरो बेखायनो जोङो आसा खालामनो हायो मा जोंनि भारतनि सायाव उदखारिफोरा माबादि नोजोर लाखिगासिनो दङ आरो माबे मोनसे फारसेथिंजाय नोजोर लाखिगासिनो दङ दा बेखायनो सांग्रां जानांगौआ जोंसो दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन एसेनोसै गोजोन्थों।